बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि बिथिंनिफ्राय जों दा बे समाव दंफैयो बर' आन्दलन जागायजेननाय बुब्लिनिफ्राय गावखौ बाउसोमबोनाय सासे सोमावसारारि बै समनि सोमावसारारि आरो बड'लेण्ड सोरजिनाय उननिफ्राय बिथाङा समाज सिबिनायजों लोब्बा थादों मोनसे समाव बड'लेण्डनि स्पिकार बेनि उनाव EM आरो दा समाव बिथाङा बड'लेण्डनि मन्त्रि एबा EM जानानै दङ बिथाङा फैबाय थानाय आसामनि बिसायख'थियाव 9 एप्रिल खालि जानो गोनां भट लानाय हाबाफारिनि थाखाय भटआव बिथाङा बिजाथि महरै गसंदों BPF दोलोनि सासे मैखोम दैदेनगिरि हिसाबै बिथाङा जाबाय मुस्रि पानिराम ब्रह्म बिथाङा काजलगाव बियाबनिफ्राय बे गावनि समाज सिबिनाय खामानि मावफुंगासिनो दङ आरो 19 सिडली चिरां बियाबनिफ्राय बिथाङा बिजाथि गसंनो नागिरदों बिथांनिसिम जों खुलुमनाय आरो सिबिनाय होबाय नोंथाङा दा बे बिसायख'थिनि थाखाय माबायदि साखाफारा माने आङो बुंनो थाङोब्ला माने फुल्लि साखाफारा माने रेडि आरोखि रेडि नोंथाङा BTCनि EM जानानै दङ आरो BTCनि बे EMनि थाखाय जेनाखि बिबान होदों सरकारनि जेनाखि बिबान बे फरेस्ट जेनाखि बिफान बिनि बिराद गिदिर बिफानथार अब्लाबो नोंथाङा दिनै MLA जानो ओंखारदों हाग्रामा सारा BTC सरकार दानायनि उनावहाय आंनो बे फरेस्ट बिभागखौ होनाय जादों बिबानखौ आरो नंगौ खोब मोनसे बिराद गिदिर बिबान बे बिबाना खारन जोंनि BTCआव बुंनो थाङोब्ला जेसेबां हा खालि दङ 40% जोंहा फरेस्ट एरिया दा बेखौ माने मोनसे बेखौ माने माबा आरोखि मस्ट रेसपन्सिबल दायित्व गोनां माने बिबान आरो बे आरो मावजेननायनिफ्राय आं नुदों आं माने बेबायदि नार्भास जायाखै खिन्थु डिपार्टमेन्ट मोनदों हिसाबै आङो बिराद गोसो होनानैनो मावदों आरो बे हिसाबै फरेस्टखौ बोरै रैखा खालामनो वाइल्ड लाइफखौ बोरै रैखा खालामनो डिपार्टमेन्टखौ मोननायनि उनावहाय बेखौ बिराद माने सेस्था खालामदों आरोखि आरो नाजादों आरो नाजाबाय थानाय जादों जाहाथे जोंनि BTC ओनसोला माने ओनसोलाव माने फरेस्टखौ एखेबारे माने जाहाथे जों साबसिनै जाहाथे रैखा खालामनो हायो थांनाय 5 बोसोराव खिन्थु जों नुदों फैनाय समावहाय गोबां जोंहा दंफाङा दानजादों गथि जादों आरो जोंना माने फरेस्ट हिसाबै जोंहा बे माखासे बाला अन्थाइ बेफोरबो थाबाय दा बेफोरबो जोंहा BTCआव रयेल्टिया मोजां फैयाखै आरोखि माने बेखौ माने जोङो स्टाडि खालामनानै नुबाय बिराद जोंहा लस जादों आरोखि आरो फरेस्टआनो जाहैदों जोंनि BTCनि माने साबसिन माने बे माने इनकामनि सर्स आरो बे हिसाबै आङो बेखौ बिराद माने गोसो होनानै माने मोजाङै मावनो नाजादों आरोखि बे बिसायख'थियाव नोंथाङा देरहागोन होननानै मिजिं लाबाय थादों दा जेसेबां बेरायदों गिदिंदों रायजोफोरनि समर्थन आरो जोंनि दैदेनफोरनि जेनाखि मावनाय आरो दानि जेनाखि छबि आरोखि माने मानसिफोरनि लोब लोब फैनाय बेखौ नायनानैथ' देरहागोन बादि मोनदों 100%। मैयानिफ्राय मोनसे आराव जाबाय थादों बे जाहैबाय जे नोंथाङा बिजाथि जानानै दङ केम्पेइन खालामबाय थादों बेखिनियावनो सरकारि मोनसे हाबाफारि लादों होननानै अजद लाबोनाय जादों सरकारि हाबाफारि नङा बेंटलाव मोनसे स्टुडेन्ट इउनियना सात्रफ्रा जोंनि बे BPFनि कब्जायाव थानाय मोनसे हा बे हायाव बिसोरो गावसोर मोनसे सात्रफोरनि जथुमा खालामदों आरोखि जथुमा बेहाय माने बिसोरो मिटिं खालामदों ओमफ्राय बिसोरो आंखौ लिंहरदों आरोखि जे BTCआव मा खामानि मावगोन सात्रफोरनि थाखाय स्टुडेन्टफोरनि थाखाय मा आपलिफ्टमेन्ट बेखौ माने मिथिनो थाखाय बिसोर लिंहरदों आरोखि आं जास्ट आलासि जानानै थांदों बहाय जों मिटिं खालामाखै BPF दोलोआबो मिटिं खालामाखै आंबो बेबायदि मोनसे इलेक्सन केम्पेइनबो खालामाखै जास्ट बे सात्रफोरनि जा बे मोनसे गोथार गावसोरनि बिथिङाव
बेहाय नुजाहैनायल' जादों। दा बे सरकारि हाबाफारि नङामोन? सरकारि हाबाफारि नङा, सरकारि हाबाफारि जेबो गैया। खारन बे सात्रफ्रा गावसोर माने खुंनाय मिथिं मेल, दा बेखौनो इउपिपिएलआ बुंदों माबा सरकारि माबा होदों होननानै। गैया, जों जेबो मावाखै। खारन बेवहाय गोबां मानसिफोर दंमोन, प्रमान होनो हागोन। आरो स्वयं जायफोर माने मिथिं खालामदों स्टुडेन्टफोर, बिसोरो क्लेरिफिकेसन होबायानो, बेखौ होखांबाय। मोनदों। बे बिदि आरोखि। दा बे इउपिपिएलनि मोनसे बांसावनाय आरो, गावसोरथ' नुबाय आदसा थिरि बिरि जाबाय। गतिके देरहानाया माबा गैला, चान्स गैला। गतिके बायदिसिना ब्लेम होनाय, बे आरो बेखौनो। एमएलए जानायनि उनावहाय नोंथाङा बे बियाबनि थाखाय, सिडली चिरां बियाबनि थाखाय मा जर'खा बिथांखि लानायनि सिन्था खालामदों? मावनांगौआथ' माने गोबां दं, बेखौ बुंनानै फोजोबनो हाया। खोथाया जाहैदों मा, जों दिनैहाय जोङो बिपिएफ राजखान्थि हान्जाया एनडिएजों एलायन्स जाबाय। एनडिएजों एलायन्स जानानै जोङो दिसपुरावबो जोङो सरकाराव थानो नागिरदों। खारन जोंनि बिटिसिनि उन्नयन जुदि साबसिन जुदि खालामनांगौ जायोब्ला जोङो केन्द्र सरकारनि बा जोङो दिसपुर सरकारनि जों सहाय लाथारनांगोन। गतिके बिटिसिनि सार्थनि थाखाय, बिटिसि बासिनि सार्थनि थाखाय, उन्नतिनि सार्थनि थाखाय जोङो दा एनडिएआव थानानै माने जोङो फैगौ समावहाय माने आसामाव मोनसे सरकार खालामनानै जोङो जोंनि बिटिसिखौ जों उन्नयन खालामनो नागिरदों। अजद लाबोबाय थानाय जादों जे एनडिएजों मार्चआप जानाय लोगो लोगोनो एबा एनडिएनि अंशिदार जानाय लोगो लोगोनो मुस्लिम हारिनि मानसिफ्रा खुन्न जादों। बेबो मथा मथि बांसावनायानो बांसिन। बे जों बुंदों आरो स्पस्ट' जे 2003नि बिटिसि सुक्तिनि आवगायाव जायफोर दङ बिसोर बिटिसिनि बासिन्दा। आरो जोङो सम सम जों बे खोथाखौनो बुंबाय थादों जे 2000 सननि उनाव सिगाङाव थानाय मानसिफ्रा मुस्लिमानो जा बिफोर जाथिया बिसोर बिटिसिनि थागिबि। बेवहाय जोङो बिजेपिजों थाबा जे जों बिसोरखौ होखारगोन बा जों एनडिएजों थाबा जे बिसोरखौ अन्याय खालामगोन, बेथ' खोथा नङा। आंथ' स्पस्ट बुंबाय थादों। दिनैनि दिनाव जोङो खुनु माने मोनसे जाथिखौ जों हेरेसमेन्ट खालामनानै, अन्याय खालामनानै जोङो माने सरकार सालायनो नागिराखै। जों सरकार जोङो बिटिसि सरकारा बयखौबो जों चान्स होदों आरो बिटिसि सरकारा बयखौबो लानानै खालामदों। आरो बिभिन्न जाथि गोष्ठी दङ, बेवहाय मुस्लिमफ्राबो दङ। आरो बयबो मिथिगौ, दिनैनिल' खोथा नङा जे सन'वाला जेब्लानाखि चिफ मिनिस्टार जादोंमोन, सर्बानन्द सन'वाला, बे समावथ' बिजेपिजोंनो एलायन्समोन, नङामोनबा? बे समावथ' जों मुस्लिमखौ जों जेबो खथि खालामाखै, जों खालामाखै। दाबो बे जों माने बिजेपिजों थानायनि उनावहाय बा थानानै जों माने मुस्लिमफोरखौ जे जों अयथासार खालामगोन, बेखौ सोर बुंनो हायो? आं बेखायनो बुंदों बिसोरबो बिटिसिनिनो बासिन्दा, बिटिसिनि थागिबि। 2000 आं बेखौनो बार बार बुंबाय थादों, 2003नि सिगां बिसोरो दङ, जायफोर दङ बे बिटिसिनि बासिन्दा। दा बिसोरखौ जोंलाय मानो माने हारासास्ति खालामनो? दा बेवहायबो इउपिपिएलआ बिसोरनि गेजेराव थांनानै बेफोरखौ बायदिसिना खोथा बुंनानै जाहाथे गावसोर भट मोनो बेखौ सिन्था खालामदों आरोखि। इउपिपिएलनि बिथिंनिफ्राय मोनसे खोथाखौ बुंबाय थानाय जादों जे 125 माने जोंनि एमेन्डमेन्ट बिल जागोन भारत संबिधाननि, बेखौ लानानैहाय माने फैगौ जुलाइ दानाव बिटिसि सरकारा, हाग्रामा दैदेननाय बिटिसि सरकारा, नोंथांमोननि सरकारा बायसिगोन आरो रन्जन दैमारियासो बे इन्टारिम गभर्नमेन्टनि चिफ जाफैगोन होनना बुंनाय जादों। बेथ' मिनिथावथावखासो। आया बे इउपिपिएलनि माखासे लिडारफ्रा, बे फेरेंगा मोनहा बे 125 बे एमेन्डमेन्ट बिलखौ मोजाङै फरायदोंना फरायाखै? गावस्रा बिनि सोमोन्दै गियान दंना गैया? जुदि बिसोरो फरायदोंमोनब्ला, बिसोरो जुदि स्टाडि खालामदोंमोनब्ला बे बिटिसि सिफायनायनि खोथायानो बेयाव फैयामोन। खारन बेवहाय बिटिसि सिफायनायनि खुनु सोमोन्दोआनो गैया, बिटिसि सिफायनांगौ होननायनि बेवहाय खोथायानो गैया। बे जाहैदों जोंनि नर्थ इस्टआव जे 10टा काउन्सिल दङ, आदार देन बिटिसि, बे माखासे काउन्सिलफोरनि दैदेनगिरिफ्रा मोनसे समावहाय आलादा रायजो बिदोंमोन, खिन्थु आलादा रायजोआ जायाखिसै। बेखायनो बिसोरो गावसोरनि 6 सिडुलखौ मोनसे इम्पावार्ड खालामनो, इम्पावारमेन्ट अफ 6 सिडुल्स,
बेखौसो बिसोर नोजोर होनानै माने नैबे बे आयेननि खोथाखौ बा एमेन्डमेन्टनि खोथाखौ लाबोदों आरो बेखौ राजनाथ सिंहआ 1919 बेखौ टेबलिं खालामदों 2019आव बियो लकसभायाव टेबलिं खालामदों बिल हिसाबै लाबोदों बे बिटिआर सुक्तिनि बोसोरसे सिगां आरो बेवहाय बिदि मोनसे माने बेखौ इमप्लिमेन्ट जायोब्ला बा बेखौ इमप्लिमेन्ट खालामोब्ला जे बिटिआर जे बायगोन बे खुनु दिन सम्भबबो नङा आरो बे जायाबो माने बेवहाय बेखौ लिरनायानो गैया बिसोरो माने बेखौ बुंनानै रायजोफोरनि सिङाव बुंनानै जाहाथे गावसोर माने भट आदाय खालामनांगोन सरकारा जोंनि फैसिगोन होनबाय बिसोरो बे 25 एमेन्ड फैनाय लोगो लोगो जोंनि सरकारा फैसिगोन नंखायनो फैदो बिसोरना बे थगायनाय नङा होमबा रायजोफोरखौ बिदि थगायनो हालाथ' दा बयनिबो आखायाव मबाइल दं एन्ड्रइड मबाइल दङ बे 25 एमेन्डमेन्ट बेखौ जानो जुदि गुगोलाव सार्च खालामोब्ला ओंखारजोबखागोन दा बे थगायनाय मानसिखौ थगायनाय बादि जेबो नङा बे आच्छा एनडिपिनि थाखाय मा स्पेशल एजेन्डा दं बिपिएफआ एनडिपिनि थाखायथ' जेरावनाखि जोंनि दा मान होजाथाव हाग्रामा सारा बुंबाय थादों जे पिस एकर्ड जानायनि उनावहाय रावबो आरो जेराव थानायनि खोथा गैया गनांगौ जोंबो बिएलटि सुक्ति खालामनायनि उनावहाय जेसेबांखि गिदिर केसानो जाया मानो जोंहा गबोजोबदों आरोखि दा एक नाम्बार खामानिया बेनो जे बिसोरखौ गासिबो जों सग'जोबथारनांगोन आरो हाग्रामा सारा सरकाराव फैनाय लोगो लोगो गाव जेरै बुंदों माखासेखौ खिन्थु गहोबाय आरोबाव जा रन्जन दैमारि बिथाङा सेस्था खालामदों गहोनायनि थाखाय बेखौथ' सारा गावनो स्टेटमेन्टआव बुंखादों जेलानाखि पिस एकर्डजों माने पिस एकर्डखौ डेखौ जों जेलानाखि फालियो बिटिसि जोंहा एसेम्ब्लियाव बे समावनो बेखौ स्पस्ट' बुंदों माने गहोजोबनायनि खामानिखौ आं मावगोन होननानै बे मोनसे एक नाम्बार खामानि बिनि बादै बिथांमोननि रिहेबिलिटेसननि खोथा दङ बिसोरनि माखासे थांनानै थानायनि खोथा दङ बिसोरबो आन्दलन खालामदों आन्दलन खालायो गतिके बेबो जोंनि दायथ' जागोन बिसोरखौ नायनायाबो हुंखा संनायाबो जों बिपिएफ हिसाबै जों बेखौ जोंनि मावनांगौ बा सरकार हिसाबै जोंहा बेखौ मावनांगौ होननानै जों दायथ' होननानै सानो आरोखि बिपिएफआ एनडिएजों एलायन्सआव दं दा आरो बे एलायन्स थानाय सत्तेव दिनैनि समाव जों नुनो मोनदों जे माने बिजेपिनि गोबांथार दैदेनगिरिफोरा बिपिएफआव हाबफैदों बेनि मानिया मा बेथ' लक्षणीय जाबाय गोबां बानदों बुंनाय बायदिनो आदा बुंनाय बायदि हाबफैदों आरोखि दा जोङो केम्पिं खालामदों अनेक मानसिया बिजेपिनि मानसिफोर हाबफैदों दाख्लैसो प्रमदाबो हाबफैबाय आरो जोंहा बे निसिमायाव दायथ' मोननाय ब्लकनि मण्डलनि प्रेसिडेन्टमोन नामा जोंहा सतीश दाया बेबो हाबफैबावबाय सतीश बसुमतारिया दा फैदों आरो लाम फैदों दा बिथांमोनहा बिपिएफखौ गारनानै मानो थांखो दा मानो फैखो बेखौ जों बिसोरो बुजिला आरोखि जों बेखौ ब्लेमबो होनो नागिराखै खिन्थु बिसोरो बधय सुरुखित मोनाखै खोमा मावनानै सेटिसफेक्सन मोनाखै खोमा नंखायनो बिसोरो दा फैदों आरोखि दा गोदान गभर्नमेन्ट जायोब्ला बिजेपिनि दैदेननायावनो गभर्नमेन्ट जागोन नोंथांमोना आसा खालामनानै इन्डियाजों एलायन्स जादों कंग्रेसआ गभर्नमेन्ट जाफैबाय मा खालामगोन नोंथांमोना खोथाया जाहैदों जों नायदों बेखौनो जोङो सब समय जों रुलिंजों थायो खारन बिटिसिनि उन्नतिनि खाथिराव जोंहा बेखौ सानथारनांगौ जायो गतिके जुदि बेबादि ब्रा जायोबा जों बेखौ साननांगोन बिबेचना खालामनांगोन आरोखि जों आं दा थांनायनि खोथाखौ बुङाखै खिन्थु जोङो बिबेचना खालामनांगोन बिटिसिनि उन्नयननि सार्थआव जोङो रुलिं गभर्नमेन्टजों थायाब्ला जोंहा बेसेबां खथि जागोन बेखौ जों नायनो बेसेबां खथि जायो बा जों बेसेबां लाब जागोन बेखौ जों नायनांगोन गतिके बेखौनो बुंनाय जादों जे जोङो माने रुलिंजों जों सब समय जों थागोन आरो जोङो उन्नतिखौ जों खालामथारनांगोन बिटिसिनि सार्थआव नुनो मोनदों बिपिएफखौ नागारनानै थांदोंमोन भाइस प्रेसिडेन्ट चन्द्रन ब्रह्म नोंथांनिनो एकदम जायगानि बिथाङा दैदेनगिरिमोन आरो नोंथांनि न'खरनिबो जाखायो बिथाङा दिनै बिपिएफनि फारसे मोखां जाबोफिनबाय आरो दा समावहाय बिसायख'थिनि फोसाब दोननायखौ ओरैबायदि जरदार खालामगासिनो दङ मोजां जाबाय
जोंबो लुबैयाखैमोन गोजानाव थाथों माबा मोनसे खारननि थाखाय थादों दा फैफिनबाय आरो हाग्रामा सारआ मोनसे खोथाखौनो बुंदों ज' फैजोबथोंसै जयैनो मावनानै जा जोंनि ओनसोलखौ उन्नति खालामनांगौ जों खौसे जानांगौ बेबायदि मोनसे माने गोजानाव थालायोब्ला माने उन्नयन खालामनाय बा आवगायफ्राव थांनाय खामानि मावनायफ्राव उसुबिदा जायो गतिके फैबाय मोजां जाबाय बेखौ जों दा वेलकाम खालामबाय मोजां जाबाय गोबाङा अजद होदों जे नोंथांमोननि सासे बिजाथि बावखुंग्रि बियाबनि बिजाथि बिथाङा माने बायजोनि बिटिसिनि सिंनि बिजाथि नङा एक्सुवेलि बिटिसि इलेक्सननि खोथाबा बेलेग बिटिसि 6 शेड्युलाव जिखिनि निर्बाचन जादों आरो बे निर्बाचनाव बियो बिटिसिनि जुदि बिटिसिआव जुदि इलेक्सन गेलेनांगौब्ला बिटिसि इलेक्सनाव बे बिटिसिनि जानांगोन खिन्थु स्टेटनि खोथायाव माबा एसेम्ब्लिनि खोथायाव बधय बेबादि आउटसाइडारनि खोथा थाया खोमा खारन जोंबो आसामाव गेलेहैनो हायो एमएलए हिसाबै नङा होमबा थिग बेबादिनो जागोन आच्छा दा बे बिथिङावहाय स्पस्ट भाबै आपत्ति फैबाय थादों इउपिपिएलनिफ्राय जे बिथाङा जिहेतु बायजोनि केन्डिडेट बे आर्गुमेन्टआ फैदों बिजनि बियाबावबो 20 बिजनि बियाबावबो बहायबो सासे क'क्राझारनिफ्राय सालानि मास फैदों होनना बुंनाय जादों बेराफारसे मानास बियाबावबो बे अजदआ फैदों बेवहाय थानेस्वर बसुमतारीखौ माने बायजोनि केन्डिडेट होननानै नोंथांमोननि पार्टिनि सिङावनो एसे गन्दगल जादोंमोन ओरैबायदि आपत्ति फैदोंमोन दा बेथ' आं बेखायनो बुंदों एसेम्ब्लिनि खोथायाव माने गेलेनो हायो आरो बे हिसाबैनो बिजिनियाव जेनेबा बिजेपि केन्डिडेट जाहैबाय बिजेपि केन्डिडेट हिसाबै बिजिनिफ्राय बेखौ जेनेबा होनाय जाहैबाय आरो जोंथ' एलायन्स जाहैबाय ना एनडिए एलायन्स जोंहा बेवहाय मानेथ' बुंनांगौ खोथा गैया पाब्लिकआथ' बुंगोन बुङा नङा बुंगोन दा बेखौ माने बुंनायखौ जुदि जोङो नांथाबबाय थायोबाथ' बेथ' आरो मा बेखौ आरो माने आर्गुमेन्ट होनायनि खोथा गैला जोबथारनाय कुइसन जे एनडिए एलायन्सआव बिपिएफ दं इउपिपिएल दं बिजेपि दं एजिपि दा बुंनो थाङोब्ला मोनसे गाथोनाव मोसाजों बोरमाजों थाया दिनैनि दिनावहाय बड'लेण्डआवहाय इउपिपिएल आरो बिपिएफ मोखां नायलायलाया सुथुर खिन्थु एनडिए जों मोननैबो दोलोआ दङ आसामनि सरकार दानायावहाय मा रल जागोन जोङो इउपिपिएलनि खोथाखौ जोङो मा जायो मा जाया दं गैया जोंखौ मिथिया जों खिन्थु दा बिटिसिआव 28टा दाथ' 29टा जाबाय जा काम्पासाराव फैबाय जों संख्य गरिष्ठता मोननानै सरकार दानायनि उनावहाय जोङो आं दहाय बेखौनो बुंदों जे जोङो रुलिंजों थांग्रा दिल्लीयाव एनडिए सरकार दङ दा आसामावबो एनडिए सरकार दंमोन आरो जों नुहुरदों एनडिएआनो सरकारखौ बानायगोन गतिके जोङो एनडिएजों एलायन्स इउपिपिएलनि खोथाखौ जों बुंनो हानाय नङा बिसोर थायो थाया बे बिसोरनि खोथा आरो बेखौ जोंहा नांजाया आच्छा थारमाने इउपिपिएलआ मोनबेसे देरहागोन दा नुनायावथ' देरहायै बादि जोब गसाइगाव बिराद मोजां दतमा बिराद मोजां ओजोंहाय जोंना क'क्राझाराबो बिराद मोजां ओमफ्राय जोंहाय परबतजराबो मोजांथार बावखुंग्रियाबो गाज्रि नङा आवगायगासिनो दङ मोजाङै जागासिनो दं ओजोंहाय सिडलिनिखौथ' नोंसोरनो मिथिखाबाय बेरायनानै आरो बिजिनि हिसाबैबो थाब जानो हागौ खिन्थु आसा दं जोंनो बाखि जेनाखि जोंहा मानासाबो मोजां अदालगुरियाबो मोजां ओजोंहाय बाक्सा बेबो मोजां गासिबो मोजां जोब मथा मथि जोंना 11टाया मोजां आरो जेनाखि एनडिए एलायन्सफोर जोंहा केन्डिडेटफोर दं बिसोरबो मोजां थारमाने इउपिपिएलआ जिर' दा नुनायाव जिर' आच्छा
जोबोद मोजां फिननाय आरो नोंथाङा मन्थ्रि जागोन बेखौ आं दा बुंनो हानाय नङा बे हाग्रामा सानि सायावसो थागोन हाग्रामा सा जोंनिया सोरखौ मिनिस्टार खालामो बे जादों हाइकमान्ड बेखौ आं लुबैबाथ' जानाय नङाना दा हाग्रामाया जुदि अननानै होयोब्ला बे होबाय बिनि थाखाय माने लुबैथाबनायनिबो खोथा गैया हाइकमान्डआ जि खालामगोन बेखौनो जागोन आচ্ছা नोंथांनि माबाया फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिटिसिनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ नोंथांनि आखायाव थागोन दा जुदिहे आङो एसेमब्लियाव थाङोब्ला एसेमब्लियाबो एमएलएआबो मोनसे गुरुत दायित्व आरो जों फरेस्ट डिपार्टमेन्टआबो दहाय बुंनाय बायदि मोनसे गुरुत्तपूर्ण गिदिर माने दायित्व दं गतिके बे मोननैखौबो माने सालायनाया बे आंनि थाखाय माने जाथाव आरो सम्भब जाया बादि मोनदां बबेबा मोनसेखौथ' गारनांगोन बा जोङो फरेस्टखौनो होलांनांगोन आं जिहेतु आङो एसेमब्लियाव थांनोसै नङा होमबा आं एमएलए जाहैनोसै आं बहाय बेखौथ' लाबाय थानायनि खोथा नङाना इउपिपिएलनि सरकार समावहाय डेपुटि चिफआ गबिन्द बसुमतारीमोन आरो बिथाङा एमएलएबो जादोंमोन बिटिसिनि डेपुटि चिफ बिबानखौ बिथाङा नागाराखैमोन बिसिनाव जायो बिसोर बिदि लायो दा नुवाखै नों प्रमद बर'आ एमपि जाबाय एमसि लेखा रायजो सभानि एमपि जाबावबाय आरोबाव दा बियो माबायाव तामुलपुराव एमएलए दारायबावबाय बिसिनाव बिदि जानो हागौ जोंनाव खिन्थु बिदि जाया आच्छा थारमाने वान मेन वान पस्ट जों बिदिखौनो लुबैदों खारन गोबां लिडारफोर दंबायना गोबां लिडार दङ बयबो लिडारफ्रा चान्स मोननांगोन आरो जोंबो होनांगोन जों मोनसे जायगायाव नांथाबबाय थानानै गावनो लुजुबैजोबनाय गावनो लाजोबनाय बेले बेले जानो बेलाय बे थिग जाया आच्छा जोबोद मोजां मोगा मोगि लानाय जाबाय जे बिथाङा फैबाय थानाय बैसागोथियाव गाहामै गाहाम देरहासारथों आरो बे हालामनि लोगोसेनो बड'लेण्डनि आरो आसामनि जौगासारनायनि बिथिं खौसेनि बिथिं बेफोर खामानियाव बिथाङा लोहाबगोन आरो जोंनि जै मेल लाबोगोन बेखौनो मिजिं खालामबाय आरो बिथाङा फैबाय थानाय बैसागोआव देरहायो बेनि थाखायबो बिथांनिसिम हामबाय होबाय आरो बरायनाय थाबाय खुलुमबाय